IPW बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों। दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै। आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया। निस्सय नोंथांमोनाबो मिथिया। आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै आरो बुंनायबो नङा आङो। जोंहा आफाद जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां। कारण बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो माने आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थोनाखै आरो बुंनायबो नङा आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय। दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया। आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों। आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं, सोर बिथांमोना, माला दानाय संगठनखौ, मा जाहोन दं बिबान बिनायनि ना माबा मोनसे षड़यन्त्र दं, बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयजन दं। आरो प्रयजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन नङा होमबा? आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदोंबो जानो हागौ ना। दा बेखायनो आं नायनो मा जायो। दा जिखुनु बुस्थुखौथ' लुबैबानोथ' मोनाना। जोंहा पार्टिनि हाइकमान्डआ आं दहायनो बुंखादों जि हिदान्त लागोन जों बेखौनो नाजावनांगोन। पार्टिया सोरखो बबे बिबानाव दोनगोन बेखौ जोंनि हाइकमान्डआ हिदान्त लागोन। हयथ' जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ बिटिसिआव दोननायखौ थानायखौनो लुबैदों आरो बेखायनो हयथ' मन्थ्रि होआखै। आंहा बेयाव जेबो आफसुस गैया आरो आफसुस खालामनायबो नङा इयुनावबो। आङो जेरैखि जाया दायित्व मोनोब्ला आं दायित्व लानानै आं खामानि मावगोन। जोंहा रायजो राजानि खामानि जानांगौ, बिटिसिआ जौगानांगौ। अकल मन्थ्रि मोनबासो जे बिराद माबा मोनसे खामानि मावनो हागोन आंथ' बेखौ साना आरो माने। जोंहा मुल माबायानो जाहैबाय जोंहा बिटिसिखौ जौगाहोथारनांगोन। बिटिसिनि रायजो राजाफ्रा सुबिदाखौ मोननांगोन। बेखायनो बिटिसिआव थानाबो जों गोबां जौगानाय खामानि मावनो हायो, जोंनि समाजनि मोजां खामानि मावनो हायो। बेखायनो हयथ' हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ बिटिसिआव थानायखौनो हयथ' लुबैदों आरो बेखायनो मन्थ्रि पदखौ होआखै आरो।